खुलुमबाय लोगोफोर, बिहार ब्रह्म चेनेलनि खौरां नायगिरि गासैबो रायजो राजा नोंथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे खौरां फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ बिपिएफआ बिसायख'थिनि सिगांग्रो फोसावदिंनाय। आसाम मेघालय फोनांजाब लामायाव 19 बोसोर बैसोनि लाइमोननि जिउ खहा। बक्सम एलिट इन्टारनेशनेलआव आइजोफोरनि 75 किल'ग्राम भारतनि बिमुंखौ लाभलिना बरग'हाइआ देरहासारनो हादों। गुवाहाटीनि लाइमोनखौ नोगोरमानि लामायाव पिस्तल बायदि रिल होनायनि दायाव खायो। रासियानि मुलुगसोलोंसालियाव सिखाजों गाग्लोबनायाव भारतनि फोलेरनि फरायसाया जोखोम। मध्य प्रदेशनि मऊगन्जआव थाखो 8नि हिन्जावसाखौ 4 सुबुंफोरा हानजा जिनाहारि। आसाम सोरखारा शंकरदेबनि बिजाबफोरखौ राव सोलायनो थाखाय 2 कौटि रां होदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिबि खौराङावनो दङ बिपिएफआ बिसायख'थिनि सिगांग्रो फोसावदिंनाय। बिधान सभा बिसायख'थिनि सिगां गावारि जथुम्माफोर खुंफुंगोन। बिधान सभानि बिसायख'थिनि खाथि सफैनाय लोगो लोगो बड'लेण्ड पिपल्स फ्रन्ट बिपिएफआ गासै बड'लेण्ड ओनसोलाव गावनि राजखान्थियारि हाबाफारिफोरखौ गोख्रों खालामदों। दोलोआ बिसायख'थिनि थियारिनि बाहागो महरै गुबुन गुबुन हारियारि हान्जाफोरजों बन्द दरजा सावरायमेल खुंनो जागायदों। चिरां जिल्लानि काजलगावआव मोनसे गोनांथार जथुम्मा जायो, जेराव बिपिएफनि गाहाय आरो बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल (BTC)नि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारिया दोलोनि जिल्ला मावख'आव गुबुन गुबुन हान्जाफोरनि थान्दैफोरजों लोगो हमहैयो। बे सावरायनायाव आफादखौ गोख्रों खालामनाय, ओनसोलारि जेंनाफोरखौ सुस्रांनाय आरो बिसायख'थिनि मावथांखि लानायनि सायाव नोजोर होनाय जादों। कंग्रेसनि संसद गौरब गगैजों सोमोन्दो थानायनि अजद होनाय पाकिस्ताननि सोमोन्दोनि सायाव सोंनाय-फिननायनि फिननाय होनानै महिलारिया जेबो बिबुंथि होनो नेवसिगारदों। बे आयदाया आयेननि थिरांथाखौ लानांगौ होनना बुङो। बिथाङा बे आयदानि सायाव गिबि मन्थ्रिनि बिबुंथिखौबो मुंख'दों। बिजाथि सायख'नायनि सायाव महिलारि बिथाङा बुङो दि बिसायख'थि आय'गआ बिसायख'थिनि फारिलाइखौ फोसावनायनि उनाव दोलोआ गावनि बिजाथिफोरखौ फोसावगोन। नैथि खौराङाव दङ आसाम मेघालय फोनांजाब लामायाव लामा जाब्रबथायाव 19 बोसोर बैसोनि लाइमोननि जिउ खहा। आसाम आरो मेघालयखौ फोनांजाबनाय मुखुब बक' हाहिम लामायाव हर गेजेराव जानाय मोनसे लामा जाब्रबथायाव 7 फेब्रुआरि खालारखालि 19 बोसोर बैसोनि लाइमोननि जिउ खहा जादों, जायनि जाहोनाव सुबुंफोरनि रागा जोंनाय आरो बांद्राय लक गोनां खैला ट्राकफोरनि थांलाय फैलायखौ लानानै पुलिसनि सांग्रांथि गैयैनि अजद होनाय जादों। बे जाब्रबथाया हरनि 10:30 रिंगासो समाव AS 01 MA 8365 नम्बरनि गंसे मटर साइकेलजों लोब्बा थानाय समावनो जायो। थैनाय सुबुंखौ 2 नं हाहिम खाथिनि नालापारा गामिनि होनना सिनायथि मोन्दों। जायगानि सुबुंफोरा सन्देह खालामदों दि मटर साइकेला मोनसे बांद्राय गोनां खैला ट्राकजों सौग्रावजादों, जाय खौरां मोन्नाय बादिब्ला हरनि समाव मेघालयनिफ्राय आयेन बेरेखायै आसामाव हाबफैदोंमोन। त्रिदिपखौ बक' गुदि सावस्रि मिरुसिम लांनाय जायो, जेराव बिथांखौ थैबाय होननानै फोसावनाय जायो। उनाव बिथांनि गोथै सह'खौ पस्टमर्टेमनि थाखाय GMCHआव दैथायहरनाय जायो। थागिरिफोरा दाबि खालामो दि हरनि समाव खैला ट्राकफोरनि थांलाय फैलाया लामाखौ रैखाथि गैयै खालामदों आरो बिबानगिरिफोरा खनले अजद होनायखौ नेवसिनायनि अजद होदों। थामथि खौराङाव दङ बक्सम एलिट इन्टारनेशनेलआव आइजोफोरनि 75 किल'ग्राम भारनि बिमुंखौ देरहानानै लाभलिना बरग'हाइ बिथाङा फिन खेबसे देरहासारनो हादों। आसामनि स्टार बक्सार आरो टकिय' अलिम्पिकनि ब्रन्ज मेडेल देरहागिरि लाभलिना बरग'हाइआ स्पेनआव जानाय बक्सम एलिट इन्टारनेशनेल बक्सिं टुर्नामेन्टआव आइजोफोरनि 75 किल'ग्राम खथायाव देरहानो हायो। जोबथा मेचआ 7 फेब्रुआरियाव जादोंमोन, जेराव लाभलिनाया इंलेन्डनि मेरि केट स्मिथखौ 4-1 गावस्रानाय थिरांथाजों फेजेनो। बिथांनि गोख्रों दिन्थिफुंनाय, थि सौनाय आरो साबसिन रिं कन्ट्रलआ बिथांखौ देरहासारनायाव मदद खालामदों। बे देरहानाया लाभलिनानि जाफुंसारनायनि बांबोनाय फारिलाइयाव आरोबाव मोनसे गोनां बिमुं दाजाबदेरो आरो भारतनि थाखाय गोग्गानाय लाबोयो। ब्रैथि खौराङाव दङ गुवाहाटीनि लाइमोनखौ नोगोरमानि लामायाव पिस्तल बायदि रिल होनायनि दायाव खायो। गुवाहाटीआव सासे लाइमोनखौ रायजोआरि लामाफोराव पिस्तल बायदि बेसादखौ दिन्थिनानै ससियेल मिडिया रिल बानायनायनि दायाव हमनाय जादों।
जायनि जाहोनाव ओनसोलनि सुबुंफोरा गिखांदों। बे जाथाया लकरा साउकुची ओनसोलाव जादों, जेराव बिथांखौ बेसादखौ लानानै मोनसे लाक्जारि गारिनि सिङाव पज होनाय नुनो मोन्दों। भिडिअ भाइरेल जानायनि उनाव दिसपुर पुलिसआ बिथांखौ संदाननानै गावनि आवथायाव लायो। नायबिजिरनायाव पुलिसआ मिथिनो मोनो दि बे बेसादआ गुबै सिलाइ नङामोन, नाथाय पिस्तलनि महरनि लाइटारमोन। रिलआव बाहायजानाय गारिफोरखौ जब्द खालामनाय जादों। हमजानाय सेंग्राखौ बारामानि सिन्टु सरनिया होननानै सिनायथि मोननाय जादों। पुलिसआ बे खामानिखौ बिबान गैयै होननानै बुंदों आरो बेयो गिनाय आरो गिखांनाय सोमजिहोनो हागौ होनना फोरमायदों। बिबानगिरिफोरा सांग्रांथि होदों। बाथि खौराङाव दङ। रासियानि मुलुगसोलोंसालियाव सिखाजों गाग्लोबनायाव भारतारि फोलेरनि फरायसाया जोखोम। सनिबारखालि रासियानि उफायाव थानाय मुलुगसोलोंसालिनि हस्टेलाव सिखारनाय जाथाया गोबां भारतारि फोलेरनि फरायसाफोरा जोखोम जायो। खौरां मोन्नाय बादिब्ला सासे लाइमोना हस्टेलाव हाबदोंमोन आरो फरायसाफोरखौ सिखाजों गाग्लोबदों, जायनि जाहोनाव थागिरिफोरनि गेजेराव गिखांनाय सोमजिदों। जोखोम जानाय सुबुंफोरनि गेजेराव खमैबो 4 भारतारि फरायसाफोराबो दंमोन आरो बिसोरखौ थाबैनो फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालियाव लांनाय जायो। बिसोरनि हालोदआ दिदोम होननानै खौरां मोन्नाय जादों। गाग्लोबगिरिखौ दबथायनो नाजानायावनो सानै पुलिस मावख'गिरियाबो जोखोम जायो, जायनि उनाव हमनानै लानाय जायो। बे गाग्लोबनायनि गुबै थांखिखौ दासिमबो रासियानि बिबानगिरिफोरा नायबिजिरगासिनो दं। बे जाथाया फरायसाफोरनि रैखाथिनि सायाव गोब्राब जिंगा सिखांहोदों। 6थि खौराङाव दङ। मध्य प्रदेशनि मऊगन्जआव थाखो 8नि हिनजावसाखौ 4 सुबुंफोरा हानजा जिनाहारि। मध्य प्रदेशनि मऊगन्ज जिल्लायाव प्रि-बर्ड आनजादनिफ्राय न'आव फैफिननाय समाव सासे 14 बोसोर बैसोनि फरायसाखौ 4 सुबुंफोरा लांखारनानै हानजायारि जिनाहारि खालामदों। हिनजावसाया सासे लोगोजों थाबायगासिनो दंमोन। बे समावनो गावनि सिनायजानाय फरायसालिनि बारग' सिनियर 24 बोसोर बैसोनि जयसवालआ बिसोरनो मटर साइकेलाव लिफ्ट होनो होदोंमोन। बियो लोगोखौ गेजेर लामायाव दोनहैदोंमोन। बोलि जानांनाय सुबुंखौ गोजान खनिनि जायगायाव लानानै थांदोंमोन। गुबुन 3 सुबुंखौ लिंहरदोंमोन, बिखौ जौ लोंनो नारसिनदोंमोन आरो हानजाया बिखौ बेहस खालामनानै गारहरनायनि सिगां जिनाहारि खालामदों। मऊगन्ज पुलिसआ हानजायारि जिनाहारि आरो लांखारनायनि दफानि सिङाव एफआइआर रेजिस्टार खालामदों। 4 दायनिगिरिफोरा 24 बोसोर बैसोनि मिन्टू जयसवाल, 22 बोसोर बैसोनि रबिनन्दन सिंह गौर, 21 बोसोर बैसोनि नीरज जयसवाल आरो 23 बोसोर बैसोनि सुभाष जयसवालखौ 24 घन्टानि गेजेराव हमनाय जायो आरो जुडिसियेल कास्टडियाव दं। भुगिनांनाय सुबुङा दिदोम दं आरो देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो दं। गुबुन मोनसे खौराङाव दङ। आसाम सरकारा शंकरदेबनि बिजाबफोरखौ राव सोलायनो थाखाय 2 कौटि रां होदों। आसाम सरकारा महापुरुष श्रीमन्त शंकरदेब आरो माधवदेबनि थुनलाइयारि हाबाफोरखौ गुबुन गुबुन भारतारि रावफोराव राव सोलायनो थाखाय 2 कौटि रांनि अनसुंथाइ होनायनि बाथ्रा फोसावदों। बे थिरांथाखौ जामुगुरिहाटआव जानाय श्रीमन्त शंकरदेब संघनि 95थि बोसोरारि जथुम्मानि समाव लानाय जादों, जेराव रोजा रोजा सिबियारि आरो दावबायारिफोर फैदों। चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुङो दि बे थांखिया बैष्णव धोरोमगुरुफोरनि हारिमुआरि आरो इसोरारि उनमोनथाइखौ आसामनिफ्राय गोजानाव गोसारहोनायाव मदद होगोन। बिथाङा हादोरसानि सिङाव सोलिबाय थानाय दिन्थिफुंनायफोर आरो नामघर लुफुंनायजों लोगोसे हारिमुआरि हाबाफारिफोरनि थाखाय उफ्रा हेफाजाब होबावगोन होनना फोरमायो। बे अनसुंथाइआ शंकरदेबनि जोबनो गैयै फोरोंथायनि गेजेरजों असमियानि उनमोनथाइ, थुनलाइ आरो खौसेथिखौ बांहोनो थाखाय गुवार नाजानायनि मोनसे बाहागो। अब्ला दिनैनि खौरां फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।